हेलो लोगोफोर गुड इभिनिं दिनैनि भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोनब्लाबो लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि सायावहाय आरो जोंहा बड' निउज बयनि सायावहाय फंनैसो खोथा बुंनो होननानै फैनाय जाबाय आरो दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर जोंहाहाय गेमस्रि दैमारि आब'आहाय गावनि कमिउनिटि टेबाव सोंहरदोंमोन नालाय रायजो राजा बिथांमोननियावहाय बा बड' निउज बयनि सायावहाय एफआइआर होनायखौ बोखारनांगोन ना नाङा आरो निमाहा होनांगौ ना होनाङा होननानै बेनि सायावनो आं फंनैसो खोथा बुंनो होननानै दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम नोंथांमोना गोरोन्थि दासान आरो गोरोन्थि दा बुजि आरोना बे सोंनायनि बेलायावहाय गोबाङानो कमेन्ट बक्सआव लिरदों आरोना लोगोफोर माखासेयानो लिरदों बा बेफोरबायदि मानसिखौ निमाहा होनाङा बेफोरबायदि मानसिखौ निमाहा होयोबा लाइ मोनो आथिखालाव बेफोरबायदि गोरोन्थि मावनानै निमाहा बिग्राया गोबां जाबाय निमाहा दा होथाराब' निमाहा दा होआब' ओरैबायसा गोबां माने कमेन्टखौ नायजोबनो हाया आरोना खालि निमाहा दा होल' अब्ला लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोनानो साननानै नायदो आरोना अब्ला बै मानसिखौ जाय गोरोन्थि मावदों एबा गोरोन्थि मावग्रा बिथांमोनखौ निमाहा होआलासिनो अब्ला बुथारनांसिगौ नामा बे खोथाखौ साननानै नायग्रोयोब्ला मोजां जागोन आरोना मानो होनोब्ला बिथाङाबो गोरोन्थिखौ मावनो होननानै मावाखै जाय जोंहा एक्स एनडेबि आदामोनाहाय गुवाहाटियावहाय देहायारि सोमोन्दो थानाय सिख्लाफोरखौ हमनानै भिडिअ आपल'ड खालामना होबाय बै भिडिअखौ लानानै जोंहा बड' निउज बयाहाय रिआपल'ड खालामनानै माने आब' गेमस्रिनि फट'खौहाय होफादोंमोन आरोना गोरोन्थिया जाया नङा गोरोन्थिया जादों आरोना बिनिया मानो होनोब्ला आब' गेमस्रि मोनाहाय सासे फावखुंग्रि मानसि आरोना बिथांमोना एक्ट्रेस बर'नि सासे हारिमु सिबियारि बिथांमोन बायसाखौ माने सासे गाज्रि मानसि एबा देहायारि सोमोन्दो लाखिनाय एबा लाखिग्रा मानसिजों माने फट'खौ होफायोब्ला बेसे असनमान एबा सनमान हानि जादों बेनि थाखाय माने बिराद गोरोन्थि जादों होननानैबो आं सानो गोरोन्थिया जाया नङा जाखादोंबो आरो आब' गेमस्रियाबो बेनि थाखाय माने गोबां उसुखुथु जादों आरो थानो हायाखै आंखौ माने बेफोरबायदि ब्लेम खालामबाय थायो मानसिफोराहाय गुबुना भाइरेल जायो आंखौसो मानो बदनाम खालामबाय थायो ओरैबायसा माने आब' गेमस्रियाहाय खुद्रिसारदों आरोना आरो रागा जोंदों बेनिखायनो माने आब' गेमस्रियाहाय एफआइआर हैदों होननानै गावनि भिडिअनि गेजेरजों बुंदोंबो आरो अलरेडि माने एफआइआरबो हैखाबाय होननानै बुंदों बेनि बेलायावहाय रायजोफोरनिफ्राय माने कमेन्ट नागिरदोंमोन आब' गेमस्रियाहाय बेयाव कमेन्टआव लिरदों माने गोबाङानो निमाहा होनाङा आब' निमाहा दा हो आब' बेफोरबायदिया माने गोबां दङ गुबुननि दायाव गुबुनखौ जाबसिनग्रा ओरैबायसा माने गोरोन्थि जाबाय होननानै बिथां जोंहा बड' निउज बयाबो निमाहा बिखाबाय आरोना रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोफोर दा नोंथांमोना होनदों मा निमाहा होनाङा होननानै अब्ला बै मानसिखौ निमाहा होआलासेनो बुथारनांसिगौ नामा बे खोथाखौबो नोंथांमोना साननाया मोजां आरोना गोरोन्थिया जाया नङा जों मानसि हिसाबै गोबां गोरोन्थि जायो आरोना लोगोफोर बा रायजो राजा नोंथांमोन गोरोन्थिखौ जोङो मानसिजों मानसिसो निमाहा होलायनो हायो नाथाय रावबो गसायाबो माने मानसिनि गोरोन्थिखौ निमाहा होनो हाया आरोना निमाहा होनाय आरो लानाया माने मानसिनि आखायावसो दे लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन बेयो माने इसोरनि आखायाव नङा बेखायनो जों गासैबो माने बाथ्राफोरखौ सानै हयै नायनानै निमाहा होथावो ना होथावा बेखौ साननाया मोजां नोंथांमोना गोबाङानो लिरदों आरोना खालि निमाहा होनाङा होननानै मानि थाखाय निमाहा मोनथावा जेनेबा बेखौसो नांगौ आरोना जोंबो सापर्ट खालामो मानो सापर्ट खालामा जों गासै बर'नि महरगिरि एबा हारिमु सिबियारि मानसिफोरखौनो गोबां माने सापर्ट खालामो जों आब' गेमस्रि सापर्ट खालामा नामा जों जेब्लाबो आब' गेमस्रिनि भिडिअ नायो दिनै आब' गेमस्रि माबा मोनसे प्रग्राम दं होनब्लानो जोङो साइकेल मारि जोंहाथ' गारि गुराबो गैखाया नालाय दुखिया मानसि बेखायनो जों साइकेल मारि थाबायनो जों थांनानै आब' गेमस्रिमोननि बायदि प्रग्रामखौ जों नायहैयो जोंबो बर' हिसाबै जों बर'नि हारिमुखौ जों मोजां मोनखायो आरो मोनसे बाथ्रा दै लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोना माने बेनि जानानै बाथ्रा बुंनायखाय आंखौ माने रागा जोंनो हागौ नाथाय आंहा बेजों जेबो सोमोन्दोबो गैया आं बिथांखौ सिनायाबो दै आरो बिथांखौ मोनसे बाथ्रा बुंबावदों आरोना बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जेन आंखौ बर'जों बर' निमाहा होदो होननानै बे बाथ्राखौ माने गोबाङानो बुंदों आरोना गोरोन्थि जानायखायसो माने बर'जों बर' होननानै निमाहा बिदों बियो ओरैबायसा बे बाथ्राया माने बिदि नङा आरोना लोगोफोर गोरोन्थि जायैनि सिगाङावबो जों साननो रोंनांगोन जों माने जों बर'जों बर' माने
खौसेथि थानांगोन आरो निमाहा होलायनांगोन बेखौ माने गोरोन्थि जायैनि एबा गोरोन्थि मावैनि सिगांबो जों बेखौ साननो रोंनांगोन जेन बेयो जे गोरोन्थि मावनायखायसो जों बर'जों बर' होननानै निमाहा बिदों बे नङा आरोना बयहाबो मानसि हिसाबै गोरोन्थिया जायो आरोना जोंहाथ' आब' गेमस्रियाहाय अलरेडि माने निमाहाखौ होगोन होननानै बुंदों आरोना आब' गेमस्रि आं नोंनि सायावबो रिकुवेस्ट खालामो आरोना जेन जोंहा बर' निउस बयखौ निमाहा होयो आरो आब' गेमस्रि नोंखौथ' जों जोबोद माने मोजां मोनो मानि थाखाय मोजां मोनो नों जोबोद अनसुलि आरोना नोंखौ जोङो अनसुलि होननांगोन आब' मानो होनोब्ला नोङो बर'नि अबे मोनसे अलखद एबा खैफोदाव नोङो बाहागो लायाखै बा हेफाजाब होआखै दिनै बर' हारिनि गेजेराव बबेबा न' सावजादों बबेबा न' सिफायनानै होखारजादों बा अबेबा दैबाना जादों बेफोर जायगायाव थांनानै नों गोबां माने अनसुंथाइ हैदों बा बिथांमोनखौ नायहैदों बा बिथांमोना दै गरदसेबाबो लोंहोहैदों जों बेखौ नों आब'नि भिडिअनि गेजेरजों गासिखौबो नुनो मोनदों नोंखौ जों रावबो बया होना आरो गाज्रिबो मोना आरोना आब' गेमस्रि आरो आं आब' गेमस्रि नोंखौ फंसे बाथ्रा बुङो आरोना आब' गेमस्रि जोंनि बड'लेण्डआवनो होनजागोन आरोना आब' गेमस्रि एबा गेमस्रि एक्ट्रेस होनबाथाय जोंनि बड'लेण्डआव रावबो माने बर' सुबुङानो सिनाय गैया आरोना आंनि साननाय मथे दा आब' गेमस्रि नोंनो जोंनि बर' हारिनि गेजेराव फेमाससिन एक्ट्रेस एबा महरगिरि एबा इउटुबार होननानै आं गनायो आरोना आब' गेमस्रि आं माने नोंखौ जोबोद मोजां मोनो आरोना आब' गेमस्रि नोंनि भिडिअखौ जों सानफ्रोमबो नायो लाइक कमेन्ट खालामो बेखिनियानो आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामो आरोना आब' गेमस्रि नोंनि सायावहाय जेन निमाहाखौ होयो गोबां लिरदों आरोना खालि निमाहा होनाङा होननानै बिथांमोना मा साननानै मा नुनानै बिदि होनदों बेखौ मिथिला बेखौ बिथांमोनासो मिथिसिगौ आरोना लोगोफोर निमाहाखौ होलायनांगौ आरोना निमाहा होनाङा होननानैबो जोङो डाइरेक्ट बुंनो हाया मानो होनब्ला नोंथांमोननि बेलायावबो सानसे समावहाय गोरोन्थि जानो हागौ आरोना गोरोन्थिखौ रावबो जाया होननानै बुंनो हाया बेखायनो गुबुननि बेलायावबो बेफोरबायदि बुंनायखौ आंनि साइडनिफ्राय मोजां मोनाखै आरोना बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव माने फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै दिनैनि भिडिअखौ ससेयै लाबोनाय जाबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोनो ना बया मोनो बेयो नोंथांमोननि सायावसै आरो आब' गेमस्रि नोंथाङाबो नों आब'आबो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला एसे बुजिदो आङो माने बेखिनिखौनो बुंबाय आरो आंनि बुंनायफोराव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंबो नोंनि सायाव निमाहा बिबाय आरोना गुरैयैनो निमाहा होब्लानो जाबाय मानो होनोब्ला आंबो मायबा मोनसे बुंफ्लांनोबो जानो हागौ दा गोरोन्थि राव बेयावबो गोरोन्थि जानो हागौ मानो होनोब्ला गोरोन्थिखौ मावैनि सिगां रावबो नुखाया जे आं बे खामानिखौ मावबादि आंनिया गोरोन्थि जागोन नों गिलास गंसेयाव दै लुगासिनो दङ बे भर्ति जालांबाय बा गोलैलांबाय बेखौ नों लुयैनि सिगां बे गिलासा गोलैगोन होननानै नों मिथिखादोंमोन नामा अब्लाथ' आं बे गिलासखौ जुदि गोलैगोन होननानै मिथिखादोंब्लाथ' आं बे दैखौ लुवा मोननो बा बे गाइखेरखौ आं बे गिलासाव लुवा मोननो थिग बेबायदिनो जायो आरोना मानसिनि बेलायावबो बेखायनो गासिबो बुजिलायदो आरोना गावजों गाव दावराव दावसि जाबाय थानांला आरो गावजों गाव एसे बुजिलायदो आब' गेमस्रि बिदिब्ला जोबनायाव नोंनियावबो निमाहा बिबाय आरो आंनि गासै लोगोफोर नोंथांमोना मा सानदो बेखौ आं मिथिला आरो बुंस'नोबो हाला जेन आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनाबो निमाहा होबानो जाबाय आरो आंहा बड' निउस बयजों जेबो सोमोन्दोबो गैया आरोना आरो आं बिथांखौ सिनायाबो जास्ट आंबो सासे बर' हिसाबै माने जेन निमाहाखौ मोनो एबा निमाहाखौ होलायो बेनि थाखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय बिदिब्ला लोगोफोर जोबनायाव गासैनिसिमबो लाभ इउ अल थेंक इउ सो माच